फायनाय हा सेस र' इदिङा हा सालायनो रोङा नङा नोंथां धेमाजिनि टेस्टआ दस्रा जायोलै नै मोजां दे आसिया नांदोंल' नै Hello everyone, welcome back to my Son of Bodlan YouTube channel and Happy New Year once more. लोगोफोर बे सेकेन्ड ब्लग निउ इयारनि दिनै फार्स्ट राइड ओंखारदों अरुणाचलाव एक्चुअलि दिनै अरुणाचल सहैनाय नङा दिनैहाय उदालगुरिसिम सहैगोन उदालगुरिसिम थांनानै उदालगुरियावनो स्टे खालामगोन टाइमा एसे लेट जाबाय जों होन्दोंमोन 2टायाव ओंखारनो ओमफ्राय आं न'आवनो 3टा जालायलांनायसै नै जियानो जा दिनै ससेल' सालायखागोन ओमफ्राय जानांगौ बे ब्लगखौ आं मोननैजों मोनसे खालामनो हागौ गाबोन नेक्स्ट जोङो अरुणाचल थांगोन नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय रिजोनआ मा नोंथांमोना आं लामा लामा खिन्थालांगासिनो दं गारियाव गाखोनानैहाय दा नै फुल लड रेडि जाजोब्बाय गोजां बोथोरनि ना बांसिन लांनांगौ जायो बायदिसिनाफ्रा सि बायदिसिना रेडि जोबनाय बेनिफ्रायनो दा ओंखारगोन ओमफ्राय दिनैहायनि फ्लेगआ जाहैबाय एसे दस्रानो नोंथांमोना बेखौ नायनानै ला बेहाय मा लिरनाय दं युथ कमिटि युथ फर क्राइस्ट BBC टुक्राझार थारमाने जोंनिया मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दं युथफोरनि कनफारेन्स नैबे कनफारेन्सआव आं थांगोन बारा फोथायखाय आंबो खोरखियाव लाङाबो साइस गैयै सासे दं मानसि बेखौ ओंखारदेरदों बायदि मोनगासिनो दं स' बिदिब्ला लोगोफोर थांबाय थानि नोंथांमोना आंजों थांबाय था लेट्स गो बिदिब्ला रेडि जाबाय नै किल'मिटारा दङ 55,167 किल'मिटार दङ ओमफ्राय फैफिनजासे बेसेबां जायो नायनो र' बिदिब्ला स्टार्ट खालामि सल' इन द नेम अफ जिसास बाय बाय ओइ र' ओंखारबाय दै ओंखारबाय बियो जाबाय आंनि आंगो गामि दा बेनिफ्रायनो थांगासिनो दङ चलो रेडि सेंग्राफ्रा नेनानैहाय आला उदालगुरि मोनहैजोबबाय सानदों नोंसोरखौ मा नेनांगौ जाखो वा हा मा थगायना गोबाव नेहोखाबाय रा 2टा नुनानैहाय गोबाव थगायखाबाय दा मानसि गोरलै गोरलै थगायजायोलै जेबो नङा आं सिगां थांनोसै दे फल' खालामजोबदो सफैजोब्बाय नै किसान बाजारनिफ्राय लाइन आप जाजोब्बाय आमथेखा गोबां ओरै आलदा आलदा गामिफ्रा मोजां लाय नों लास्टाव दा होखो दे एसे थाल लादो नोङो उनावनो एसे माबा जायोलै ओंखायनो माबाबाय थालांगोन आरो नों एसे खालामबाय थानांगोन उनजालाय सिगां जालाय थांबाय थानि बिदिब्ला बे डाबल जागोन 450 नालाय एसे बोला बांसिनखाय बाखि जोंनिया सिंगोल जोब चलो बिदिब्ला ओंखारबाय नै फैदो बिदिब्ला जों ओंखारबाय लोगोफोर ज' जाबाय नै बेहाय ओरैनिफ्रायहाय स्पिडना एसे मेनटेन खालामलांनि र' बांद्राय स्पिडबो थाङा जों 80-90 बेबायदि स्पिडाव थांगोन दिनै गोजान थांखाया नालाय उदालगुरियावसो थांखागोन बेनिखायनो एसे स्मुथ थांनि आरो बेनो जाहैबाय फार्स्ट राइड अफ द इयार दिनैसो सालायजेनदों बे बोसोरावहाय लं जार्नि बेनो फार्स्ट जासिगोन इफ आइ एम नट रं मेबि अरुणाचलानो आंनि लास्ट राइडमोन ओमफ्राय दा फार्स्ट राइडना अरुणाचलानो जाफिनबाय खुनुरोखोम बरमा मोनफैबाय नै बोथोरानो बिराद गुसु आखाइया सुग्लिजोब्बाय दानो ओमफ्राय दिनै बायदि फुङावहाय बिदि खुहा खुनायब्ला गाबोन माबोरै सालायगोन बेनोसो सिन्था आं थ' जेने थेने जागोन दे ओजोंहायसो माइनास थांना दंखायो दा -1, -2 बेबायदि सोलिना दं अरुणाचलावहाय जेराव जों थांगोन बेहाय दा बेयाव खुनुरोखोम सहायनो हागोन होजोंबो हानांगोन हानांनायावनो एसे खस्थ'बो मोननांलायसै आरो बरमा फ्लाइअभार मोनबाय नै बेनिफ्राय जोङो उदालगुरि थांथारनांगौ नालाय एसे एब्रालाबो स्पिड थांनि र' एब्रेनायसैलै हगार ओइ आं फैदों हगार नै बेल होबाय नै हगारदो र' थाथ' ओरैबो थाथ' र' लोगोफोर दंबाव बिसोरखौ लाखिखालिलै डाइरेक्ट माबासिम लांखानायसै रङियासिम 130 किल'मिटार जाहैगोन जेराव जों दहाय थाथ'दोंमोन किसान बाजारावहाय डाइरेक्ट उदालगुरि ओमफ्राय रङियायाव खेबसे थाथ'नानैहाय रङियायाव बारसारलाबायफैजोब्बायलै सिखाव लामाजों फैनानै मोनफैलायबाय नै फैदो सेंग्राफोर
थावा सहैगौमोन खिन्थु सोलांनाया मोजांसै दै भुटाननि थाव दाखालिनो सालायबाय 10 किल'मिटार थांबाय नै रिजार्भआवहाय एसे सिगाङाव लाखिना थाव सोनाय जासिगोन ओरैबादि ट्राफिकलै दिनै माबाबो गैया नै जेबो ट्राफिकफोरबो गैया फैदो तामुलपुर हा सालायबाय थाबा नै गलासो बारनाय गारिया दो पिकनिकनिफ्राय फैग्राफोरलै एकदम होहाबजोब्बाय नै बोराबखोन्द दाबो बिराद बिहिरनो सालथाय बस्था दंहैयो फन हरदोंमोन ओमफ्राय नोंसिनि बिहिरावनो नै ओरैबो बिहिर लाजाया नै बासफ्रा गासिन पिकनिक गारि बेफोरो वेलकाम टु उदालगुरि फाइनालि लोगोफोर वी आर इन उदालगुरि नाव फैदो सेंग्राफोर फैदो आंनि खिबुखौ दाना गार नोंसोरो आंनि नङाला गलि गोमागोनबो दा टाउनाव दङ नै सानदेखायनो एसे दरसि खोमालै दिनैहाय हटेलाथ' डेन्जारसो बेखौ खिथाथ' आं बिसोरनोहाय उनावसो खिथागोन आं बिसोरथ' मिथिया नालाय रावबो होनथोंसै उनाव खिथानाया Hello everyone, good morning and welcome back. So let's continue the vlog here. जों उदालगुरियाव बेहाय थाबाय दंमोन मैयाहाय आं जास्ट सफैबायल' होनदों ओमफ्राय जों नै बेहाय थादोंमोन रुमानो खालि गैया दै एकदम फुल गोजा ओमफ्राय मा खालामबाय सखि बिलाइ होनानैहाय माबा साथाम माबा साब्रै आरो सानै थाग्रा बेबायदि मा होनो एडजास्ट खालामबाय हटेलावहाय गेलेक्सि लजआव दङ बे आंकोलनिहाय नैबेबायदि जेरै थिनहरदों बेबायदि खालामबाय जोंनिया माने उन्दुनोल'सो मोननांगौ नालाय जाय जेरैबो सेंग्राफोरनिया दा जों ओंखारनोसै नै जाजोब्बाय रेडि सेंग्राफ्रा गाहायाव दंहैजोबो आंबो रेडि जोबसै आं जास्ट लानानैल' थांनो होननांसिगोन बाद बाखि दंहैजोबखासै बेहायनो बिदिब्ला गाहायाव लांफैनाय नोंथांमोनखौ बाइकआ बेहाय माने नायदो एभरिवान इज रेडि गज' माबायदि उन्दुनो मोनखौ हरावलाय मारै जाया बांग्रियाव सोरबा सोरबा खारदों दा सोरथो खाना नोंसिनिलाय प्रबेशआ माथो गाहायाव सफैखादोंनो हा नङा गाहायाव खाबोदोंनो माथो नों This was the hotel, Galaxy Lodge, and we are all ready to hit now. खेबसेनो 100 plus होनोसै नाया हायदा 150 हान्थारा मोनो मालियाव मोनो हान्थारनिलाय ओ हान्थार हाखायदा चलो 150 खौ नायनि बेसे गोजान सहैयो 540 थ' 640 70 जाहैगोन जेबो नङा We are all set to hit now. Let's go in the name of Jesus. Come on guys. लोगोफोर जों ओंखारबाय नै दा उदालगुरि टाउननिफ्रायहाय माने टाउन गेजेर गेजेर जानानै थांगोन जोङो हटेलनिफ्राय ओंखारबाय राइट लासिगोन दिनै डाइरेक्ट पासिघाट हिट खालामगोन नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय 400 something 450 या 60 बेबायदि जागोन आरो दा नै जोंनि बे हटेलनिफ्रायहाय दिनैनि स्टेया बिराद खालि जानांगौ जोंनि चिराङाव बिराद खुहा दङ ओमफ्राय सान्दुं दङ नै बेहाय मैयाबो दिना बेबायदिनोमोन बोथोरा मोजां जों खुहा दंब्ला एसे थाबसिन ओंखारगौमोन मानो होनोब्ला आस्थे थानांगोन ना सम लायो दा सान्दुं दंखाय जों एसे लेट ओंखारबाय स' राइट 8:10 जाबाय नै दा बन्द'यैनो दङ दाबो खुलियाखै Youth for Christ जोंनि मथ'आ दिनै नोंथांमोना फुरा दिनैनि सानसेनि ब्लगखौ नुनो मोनगोन मैयाहायथ' आं उदालगुरिखायहाय इन्ट्रेस्ट मोनाखिसै ससेल' लाबोनानै गेलेबाय 1-2 मिनिट बेबायदि आरो दिनै नायलांबाय था नोंथांमोना गोबां मोजां जायगा नुलांगोन जाय जायगाफोरखौहाय सिगांनि ब्लगफ्राव नुवाखै नैबेखौ नुलांनो हागौ ओमफ्राय जोंजोंनो थांफाबाय था प्रग्रामनि ब्लगबो नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम प्रग्रामनि ब्लगखौबो आं लाबोगोन नोंथांमोना नुनो मोनगोन रौता सारियालि क्रसिं जाबाय दायो फुङावनो जेसेबां हायो एसेबां खामारफानो हानांगौ अब्ला बिराद मोजां सानावनो एरहैया आरो बेलासिब्लाथ' गैले आरो मोनाहैबावला जाले बेखौ बारखावा जाबाय
VIP गारि हा एस्कर्टआनो नै बारलांलायनो नागिरो मानसि गिदिरना बिदि जायो सालायनाया मालिकखौसो बारनांसिगोन बेनो कन्ट्रलानो जालायमोन थाव सोनायावनो एसे रेस्ट बायदि जाखाबायलै आंलाय ओरैसो थांगोरबाय नामा सानदों नुयिखाय दे रेडि हा मानो जाबाय दा चलो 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 जाबाय जाबाय रेस्ट मोननाय जाखाबायबोनो होद दोरै डाइरेक्ट गफुरसो होनायसैलै बोरैबाला लाखिले थगायनानै सालायहोनायसै आङो दा तेजपुर मोनबाय and this is one of the worst road condition I guess under construction जागासिनो दङ मथा-मथि गोबाव सम नांबावगोन आरो बेनो साबसिन जागोन नैबे फ्लाइअभार हाजोबाब्ला बिराद समायनानो बिदियाव सिख्ला मानसि बारस'नांगौलै होनब्लासो इन्ट्रेस्ट मोनो टाइम पास जायो आरो दासो सान्ति हाइवे गाबसिनबाय नै ओरैबायदि ट्राफिकलै हाबाब मेंगुजोबलायखायो आखाइ साजोब्बाय दे दा नै जोङो ओरै बाइपास बारनानैहाय जों डाइरेक्ट नेसनेल हाइवे जों गाबसिनबाय बे डाइरेक्ट थांगोन दायो जों गफुर जानानैहाय बिसोरखौ थगाय थसि गफुरावसो डाइरेक्ट लाखिगोन आं दा लाखिखाले ओमफ्राय बे मा जानुवारि फार्स्ट बे हाबबाय नै थांगासिनो दं बोथोरा ओमफ्राय जानुवारि होनोब्ला जोंनो एकदम हाबानिल' गन्दगल दाथ' हाबाया गोबाङैनो जागोन गोबां जायगायावनो हाबा जाहैगोन गोबां मानसि लोगो मोनगोन खिन्थु मोनसे दिनैहाय एनाउन्समेन्ट होना दोनखाबाय दे बयनिबो थाखायहाय हाबायावथ' बयबो फैलायो नुलायो लोगो मोनलायो ओमफ्राय मोनसे खोथा नै दा स्पेसियेलि जों सेंग्राफोरनि थाखाय आरो आंनि थाखाय बुंग्रोनायसै आं नों हाबासो जानो फैदोंलै जेराव आंबो जाहैदों बे जायगायावनो बे हाबायाव जानानै सिरि थां मोजां गाज्रि खोथा रायलाय खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव लायखौ एकदम दाबुंथार नोंनायलाय माला थोबाव नै बे खोथाखौ दाबुंथार माला लायबावगोन लायनांगौसै बैसो थांद्रायबाय बोरायद्रायबाय लाले नामा बे खोथाखौ एकदम दालाबोथार बे टपिकआव नङाब्ला गाज्रि मोनलायनाय जागोन सिदा खोथा बुंग्रोखाबाय ओमफ्राय जाय हाबायाव जाहैदों न'नि मानसि बे हाबा न'खरनि न'नि मानसिफ्राबो दाबुं नोंनिलाय माला थोबाव आयं बा आदै एबा बायदिसिना सोमोन्दोजोंहाय हाबाबो जाबा जानो हागौ ब्लडबो फैफिननो हागौ हाबा जायालासिनो ओमफ्राय बोरैबाफोर हाबाखौ जाबायब्लाबो दान होबालासिनो खाखोमाबोनोबो हागौ लस जागोन दे दाबुंथार आं दिनै सिगाङावनो मिथिहोना दोनथारनाय जाबाय ओमफ्राय सोरबा हिनजाव जागोन नै बेफोरनि जाथि बंस'फ्राबो सोबखांनो हागौ आरो लायगोन ना देनां आरो फिसाजो गोनांफोर जुदि सोङोब्ला डाइरेक्ट फिसाजोखौबो बिफुनांनो हागौ गाज्रि जागोन मोजां नङालै बे सेंग्रा होननानैहाय रांजों दैजों बिफुनांनायनि ना गाज्रि जागोन आरो दाबुंखा लायनांगौसै माला लायगोन दाबुंखा ओंखायनो साबधान जा हाबा जानायाव एबारनि हाबायावहाय स' फार स' गुड एसे गोजान फैबाय गफुर मोनहां जाबाय नै लामायावहाय एसे रेस्ट लादों सेंग्राफ्रा लामायाव दङ नै बोथोरा एसे खहाबफिनना बिदिनो बिदिनो बिराद समायबोदोंलै दिनै फ्लेङा मोजां बेरै फैदों दे लाखा दे आदसा एसे स्पिडआव फैनायनि ना एकदम फिउ बिरबोनानै एकदम सौफैनाय मोनखाबाय डाइरेक्ट उदालगुरिनिफ्राय दासो रेस्ट नै 100 प्लास सालायगासिनो दङ दायो माथो गज' नायनि नोंनि आसिया हा
ससे गैयालै ओरैल' नै ओरैल' बिश्वनाथ सारियालि बारबाय नै लोगोफोरजों दायो गफुर मोननोहाय एराउन्ड 1 आवारसो नांहैगोन आरो बिदिनो 60 किल'मिटारसोनि खाथियाव दङ थांबाय थागासिनो दङ नै जेबो प्रब्लेम गैया आइ होप इसोरा मोजाङै मोजां दैदेनलांबाय थागोन आरो दैदेनबोफिनगोनबो न'सिम मोजाङैनो गफुराव फार्स्ट टाइम ओंखारजादों दिनैहाय लान्च गफुरखौ फिसौ फिसौ बारलांनाय जायो ओमफ्राय उफाय गैया नै दा लान्च टाइमाव सफैबायना अबसे 12थाबो जाजोबाखै जों 11:30 सफैदों एसे जिरायबाय दा ओंखाम जानो नागिरदों नै हांसो नेगासिनो दङ कि itu आलु पिटिका टमेट' मोजां प्लेटত দিব না এনে দিব ইয়াত প্লেটত দি দে বাটিত দে হোটেলা मोजाङै सिगां आर'नाइ आगर नामটো কি আছিল आर'नाइ আছিল না হোটেলৰ নামটো हा आच्छा नामा एसे मोजां खोनादों ओंखामा ओंखाम केसा एसे मोजां मोजां मोजांरा मा जाखोनलाय जों हांसो जानो नेदों माने ओंखायनो सिरि जेरदों दा संगासिनो दं बांद्राय रेडि जाजोबाखैमोन ओइ मानसि फिसा माथो जाखो आंनि सफैयाखै दाबो बिदिनो ओंखामा जाखालांनायसै मा नायदोंलाय मा बिदांमोन हिसाब बुंदों रावबो गैदेवा बिदांमोन खुसि माथो नों हा मा बिराद खुसि माथो नों मैया ओंखाम गाज्रि लोगो मोनदों आङो माबे केन बे साबसेबा लोगो मोनदों नै मानसियाला जेरावबो लेभेल दंखायोलै अला आरालाय दिले नोंसोरबो नोङा गोबां होलांबायलै थिगैनो दङ जायै लोङै ओंखारफिननोसै दायो नै रेडि जाजोब्बाय थेनथ'दोंला मलम लाखादोलै गानै भाइ नाङा बे मोनसे खायदा दङ आंथ' जाले ओंखाम जाखांबाय ना नांखासिगोन आंनोहाय जाखांबाथाय थेनथ'नाय बारा जायोलै आखाइखौनो बख'नो हाया गुसुआ बबे हायोलै ঠিক আছে আকৌ আহিম টেষ্টটো ভাল আছিল হোটেলটো এইটো বৰ্ডটো তাতে লগাবি এটা দেখা নাপায় না জ্যোতিকা না জ্যোতিকা টেষ্টটো ভাল আছিল আমি ইয়াতে লাঞ্চ কৰিলোঁ বহুত ধুনীয়া এতিয়া ওলাই আছোঁ আৰু বহুত लामाया एसे आन्दायथावनो माने बे ओरै लामानि खोला जायो हाइवेनि बेनो नै बिथिं ओरै फैनांगौ जायो दा ससेयाव माबा दङ खोमा डिभाइडार बेसे गोजानाव थोलाय फै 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 जों दायो ओंखारफिनबाय लोगोफोर नै बेहाय दङ आइ लाभ गफुर गफुरनि बिखाया बेनो नै दा जायै लोङैहाय थांगासिनो दं एबार खिन्थु थाथ'नाय गैला एसे रेस्ट लाखाबाय जानानैहाय जोङो डाइरेक्ट पासिघाटनि सिगां बयबाफोर रेस्ट लानाय जागोन दा जोङो 14 जन जों दा 14 जासिगोन जों थांनाय हरावहाय 10 जनमोन 9टा बाइक मोनसे 4 व्हिलार बिसोर सिगां थांग्रोदोंमोन नालाय दा 4 व्हिलारा जनायाव दंहैयो बिसोरबो जों जेराव थागोन ज' थागोन माने ज' जाजोबसिगोन आरो आं बारनो र' बिसोरखौहाय 1 2 3 4 5 रगर थांहोगोर तेरा बाप आया है बिदिनो जायो नै आं ओंखारदोंमोन ओंखायनो थांग्रोबाय नै हेल' मा जायगामोनखो बेखौ बान्दर देवा होनना बुङो लामाया बै फारसेथिखौ गारनानैहाय आं बेजों फैनो लुबैना फैदोंमोन मा अबस्थाथाय नुखानाय लामा गारना फैदों आं
बेजों गोदो 2022आव फैदोंमोन बहायबा मा जाबाय दसेनो आन्दायलाबायदों लोगोफोरजों आलदा आलदा जादों दिनैबा मा रोखोमनि माबे लामाजों लांगोनथाय हमनो हायाखै आं एक्जिटखौ बेजों खालामदोंमोन जों बै समावहाय टेन्टनो ओंखारबायलै हाले बिदि बाइक सालायनायावहाय फन हरनानै डिस्टार्ब खालामग्रा टेन्टनो ओंखारनायखौ खारहोग्रा इरिटेट खालामग्रा थानांगौलै 4 घन्टा 6 मिनिट सालायबावखानांगौ नै माबा रोहो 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 बहाय मेगना टेन्टनो ओंखारनाया खयथायाव सहैगोन जों 6:12 7:12 सिगांबो सहैनो हागौ एबा बिनि लेटसिमबो सहैनो हागौ गेजेराव खेबसेथ' रेस्ट नांनाय बहायबा रोमै रोमै मोनदों गान मामा मा एम्फौ मैलाय बेरेसोमोन नामाब्रा फ्राफ्राफ्राफ्रावना एक्सिडेन्ट जाजोब्बाय आंजोंहाय सिङाव हाबना थानांगौ माबा जोदलाबायलांजोब्बाय दा 2 घन्टा फुरा जाबाय ओमफ्राय बिसोरखौ एसे रेस्ट होनांसिगोन बेनिखायनो नैबाव थाथ'नि र' बे दंफां बारियाव मोजां थानोहाय बहाय थानांगौ जाखो थानायसैलै दसे रेस्ट आदै मेंबाय दा माथो रुयाखै हा मा होनदों हाखालिमोन मेंबायमोन बिसोर बिरादनो थाल ओंखारा ओंखाम लाखिना फैदों फैदो हा डाइरेक्ट होनायसैलै ओइदो 100 होनो थोंखायो 100 होनो थोंखायो नै बोरैबा जालायलायबाय नै मानसियानो गुसुंसिन जालायलायबाय मानसिया गुसुंसिन जालायलायबाय मेंनाया मामा लाबोनांगौ दंफैदोलै जोबोद खस्थ' मोनदों राइडार जागोन नोङो राइडार हा गगामुगावसो लाखिनायसो नामा सानदोंना बुं मोजां जिरायनोहाय खखाखौ थगायहरदोरा माना अरुणाचल मोनबाय हरदोंमोन जाम्बा जाम्था खखाखौ थगायनांगौलै बयबो 2 घन्टा सालायनानै एसे रेस्ट लाफैबाय गगामुग मोननो खाथिल'सै 10-15 किल'मिटार जाबावगोन बेनिफ्रायहाय गाबखागोनलै एसे जिरायखादो प्रबेश गोरलै गोरलै गाबोनो हायोनोलै लाबोग्रोनो ओइ मानसि फिसा जाख' एफा गोबाव जाजोबबायदां खुगा मावगासिनोसो थाबलै जाबोद लाबोजोब नों फावनो आयो नै गारहरनायसैमोनरा हरै जाजोबदोंलै सानैनि आलदा लाबोखादों नै बारा जायालै एसेल' जादों खावना लाबोनाय दंबावो खोन्थासो नोंदां नालाय नाङालै नायलै थिगैनो दं फ्रेस दैखाबायमोनलै बानजु होनांगौ एसे गोखैसो माथो आयौ बेखौ माबानालै फ्रेसनो गारामायानो बोरैबा थुफां थुफांसो महरलायलांबाय ओ ब्रिजेन नोङो दोनबावदों नै मोनसे बेखौ जाफैथारनां बे नोंनि बे एसेनो होखादो ओमफ्राय एसेखौनो होदो नैबे लादो नों ब्लक थांदो र' मोनगोनलाय थांखादोबो थांदो गोरलै नोङो सोर खमा लानांगौ गोदान बोसोराव खमा लाना फैलानो जायोबाबो गिर्जाफ्राव एस नै गारिया स्टार्टनानै जाले बेमार जाबाय साबि अनख्लामनाय लोगो लोगो नैबेखौहाय ओरै खालामब्लासो स्टार्ट जायोना जोंनिया
나 피네 손나. 나비 손나 자네. 또 스타는 자가리야. 웰팜 가지 잡라서 주지. 이든 마마 뭔지 했는데? 잘라래? 당는 가냥 시잖아. 왜? 짠 소식이면 봐야지나. 얼마 소식이면 파이나이. 하? 샤스. 알아 이딩아. 아, 살아내는 거인가 안당? 될라 당글라 돼. 예자 서보. Gaariya ne kanan sih benang baik, baik ya. Berat minus lama udah. Haha, dah. Nah, nizar. Hoi, sab nizar. ঠিক আছে দাদা, thank you. Problema gidiranı, be fuel pump, be gaz zabai. Sikang sasse logoनि बायदिमोन बेमारा बे एखेयानो बेबो बेनो ओमफ्राय दुरुं लायना फैबाय बे नैबेहाय दुरुं आंनावबो थायोमोनलै सिगांलाय ओमफ्राय इदियाव राइटनावहाय आं लाना ओंखारथारोमोन दिनै मारैबा दुरुं सफैयाखिसै दा उफाय गैया बेखौ जेने थेने गगा मुगा बानायनानैहाय मोनाब्लाबो जों पासिघाट सहैहोनांगोन आरो नै इदि जाबाय दा घटनाया seriously इदि जाबाथाय बिराद बानाय मोनफायलां दिनैसो दिनै इदि जानो मोनबाय आरो बाइकआबो एथ' दिना जाया लकेलफ्राव जानो हागौना जायोला मानसिया खमा लानांगौ दंमोनलै खमा लाखिनो बिदि जाबाय ओइ गथ' उफाय गैला খোলা আছে না দোকান আছে কিবা বাকি থাকিলে লৈ ল ওয়েলকাম ওয়ান্স আকৌ আহোঁতে হৈ যাবা কি হয় এইটোৱে পইচা আৰু এটা লগৰ আছিলে কাম বুলি ভাবিলে কিবা আছিলে দে না ঠিক আছে চবে আহিলে হ'ল গোগামত আহিলে নাম্বাৰটো লৈ আমাক কন্টেক্ট কৰি লয় পাৰ্সোনালি আহিলেও কেতিয়াবা কন্টেক্ট পাৰ্সোনালি আহিলেও হ'ব না গ্ৰুপ ফটো ল'ম এটা এনেকৈ ল'ম নেকি ওলাই যাম তেনেহ'লে বাইকাৰ চব গোগামুখ আপুনি সেক্ৰেটাৰী হয় ন প্ৰেচিডেণ্ট অ'কে ইউ আৰ সেক্ৰেটাৰী কুম্বুক চুটুং মিনছ খুলুমবাই দা একজেক্ট নহয় ইয়া চেম মই পুনাম কৈ থাকে ন সেইটো মানে বুজি পাই আৰু ঠিক আছে ভাল লাগিল আমাৰ মানে গাড়ীটো বিয়া হৈছিলতো অৰ্থাৎ এই আমাৰ ব্ৰাদাৰে তাতে দেখি হাত নিয়ে আৰু লাষ্টত গাড়ীত ঠিকেই হ'ল আৰু আপোনালোকক লগ পাই ভাল লাগিল ফাৰ্ষ্ট টাইম আপোনাক লগ পাই বহুত ভাল লাগিল ফাৰ্ষ্ট টাইম লগ পাইছোঁ যিহেতু থেংক ইউ নেক্সট টাইমো আহিব এতিয়া মানে লগ পায়ে থাকিব ইয়াক লাষ্ট নৱেম্বৰত লগ পাইছিল আকৌ আজি ভাল লাগিল আৰু মেইন মানুহ লগ নাপায় ইয়াত থেংকছ টু কমল ৱেলকাম হেপী জাৰ্ণি লগ পাই থাকিম আৰু নেপাল আছোঁ আমি আছোঁ তাতে নেপালৰ প্লান বনালে ইয়াক কণ্টেক্ট কৰ ই মেন নেপালৰ অ'কে হেপী নিউ ইয়াৰ ওৱান্স মোৰ এভৰি ওৱান দে বাই বাই থেংক ইউ ফৰ এভৰিথিং ঠিক আছে हामबा दे बैसिम फन खालाम दे ओइ सेंग्राफोरनो बिदाय लादो बिदाय लाजोबदो दे थेंक इउ होनदो स' ओंखाम सिबाय लोगोफोरनो बाय ब्र बाय ब्र बाय बाय ঠিক আছে ব্র বাই अ Thank you. Christmas लानजाय बायदिबा मोनफैबाय फिथाखौहाय देग्लायनि ख्रिस्टमासाव फिथा मोनजागोन आदा जोंनि धेमाजिनि आदा मालिक चिराङावबो सोरबा सोरबा सिनायनो हागौ बिराद गोबाव थाहैनाय गोदो मालि बिथा
खादौ थादोंमोन ओरैजाय गोथैबारि खासिबारि गोबाङै थाना फैखादों खासिबारिसिमबो बिसोर खाथि खाथि जाहैबाय बिसोरथ' सिनाय नङा जोनोमानो जागौमोन बिसोरो बिराद उन जोनोमाव बे खाथि खाथिनिसो बिसोर गासिबो लोंदो आदा नोंबो धेमाजि सफैबाय जों थाथ' जेराव रेस्ट लादोंमोन सा न'नि मानसिफोर दंफैयो जोंनि आदामोन जेरावबो सा जाबोबाय आरो फिथा जासिगोन सा लोंना एक घन्टा 20 मिनिटसो लाबावगोन आरो बेनिफ्राय धेमाजिनि टेस्टआ दस्रा जायोलै मोननै जाखाबाय नै मोजां दे आसिया नांदोंल' नै धेमाजिनि टेस्टआ दस्रा जायोलै मोननै जाखाबाय नै मोजां दे आसिया नांदोंल' नै दुनियाया एसे फिसाद्रायसोलै जेरावबो आदा आगै नै बेबायदि जाबाय जों सिमेन्ट सापरि सफैबाय ओमफ्राय आदा दारमेश्वर बिथाङा हाबा जानो थांगासिनो दं हाबाया 31आवनो ओमफ्राय हाबायावहाय जानो आवग्रिनायमोन आंबो दा हाबायावथ' सफैनाय नंला जिखि जाया आदाखौ दसे लोगो हमनानै साहा लोंबाय एसे रेस्टबो लानाय जाबाय जों बेनिफ्राय डाइरेक्ट सालायगोन नै हबावलायबाय जोंनिया अजया अजय हेल' Oi, hello, Saibo. Hello. Finally, we are in the Arunachal and Assam border, and this is the gate welcoming to Arunachal. I don't know whether they will ask for a IVLP or not. If they are not asking, good. हम फांसीगढ़ जाएगा सर। कहाँ से आ रहे हैं आप लोग? असम सिरांग से। पास तो बनाया होगा ना? जी है देखा था ये देखिए सर आं मिथिले गावनो सोंदो मा बखा जालायखो नोंलाय नोंनि माबा माबि रोंगौलै आदा बयनिफ्राय आं हलै दाउसरा नोंलाय मा फैनाय नोंखौ फैनो आदा आं गोदाव सोराव नोंलाय नों मा नों खिथाखै फाइनालि सफैजोब्बाय नै जों फारसेनो र' एसे फ्रेसारनि खखाया दुगा जागासिनो दं नङा नोङो ओरैखौ फैदों आंनाव नों खिथाहरनो रोङाखै लोगोफ्रा नोंखौ गिनानै आङो खिथाहरदों माने आं एसे बिदासिन फाइनालि फारसेगावनाव सफैबाय दा गारि गंसे पामसार जालायहैबाय ओमफ्राय खखाया ओरै एडभान्स I am coming सालायबायलै नो इंलिश What no English दाउसराव इंलिश सालायलायबाय I am Pasigar first time गावआनो हा खखानाया बेनिलाय मा दङरा गासै मालायनि हिनजावाबो मालायनि ओरैहाय खस्थ' मोनाखै भाइ एसे थाबो बोरैबा मोनदों ना सोरबा एसे माबा एसे खस्थ' मोनदों दा सेंग्राफोर दिनैनि राइडनासो जाना नोंसोर दा सोरबा गारियासो एसे टेनसन होबायमोन आदा बिलाव खान्दाया अजय बै फासिघाटनि मालिक आंनि पार्टनार फंबाय अजय बर' नों फासिघाटआव हाबायनानै थाफैखो ना दखल खालामना थाफैदों नोंलाय मानसियाथ' सिमेन्ट सापरिनि आसामनिसो दखल खालामदोंब्रा ओमफ्राय दा दं बर' गुन्दागिरि एसे जायगा नायनानै होबावदोंलै दै खुरखाहांखाबो जायो आंनि थाखायहाय आदसा जिखिया जा दिनैबो थानाय जागोन ओमफ्राय बेवाइखौ गाबोनसो देखायनो एसे साफा दख'ना गाननानै दख'ना गाननानै औ गानदो दङलै नों बायना होलांगोनब्रा जनायनिफ्राय लाबोनानै मा ओंख्रि आलु कबि मा मिथिला आरो मा नों संनायनिखा दा ना बेवाइ संनाय ए भाइ मोना संदो गाव संनायनि क्रेडिट लायोलै मा बियो अमा बेदर हाब बे बिलाइखौ नाङालै एसे आरो ला दे मानसि गैला आरो दंबाव नामा ओइ सोरबाफोर दंबाव नामा दोङो दे जेबो दालाय ओइ आखाइ थिखांखालै जाजोबनाया आखाइ सुबाय सुबायहाय मा सुबावना दं सुखादां आखाइ सुनानै हरनाया मा सोङोरा नोंलाय बेखौ सोंनाङा बिसोरनो रेडि जोबसै नामारा नोंलाय बहाबावबाय
जानो माबायदिथाय नुफैखाखै दा नों लान्थाया फार्स्ट टाइम नोंलाय ट्रेनाव ओरै बानायजोब्बायना जोङो खागोनाबो ओरै दं गोजाङा है बरियासो गोलोमजोबमोसो थिखा दा बायगाखौ दोनजोब्बाय ने ओरै फार्स्ट टाइम उन्दुनाय खादोलै